फैबाय टेस्टि बेखौ नांगौ होनबा मोनो आरो मा होनदों हर आं हानि गोग्लैयो हर आं हानि बिदि नङा हरलाय आं हानि enggak आं हानि karena hasilnya saya orang masih muda horde आं hurriya hanan hurनो नों लाजोबसै नामा जाबाय बैनोबो हरनांगौ ना कुड़ी से मैंने अच्छा बाखाई जानू की ने कुड़ी से मेरा ने सन कुड़ी से उन्होंने वाला कुड़ी से ने जना होने ने से ना हैं गोग्लैयो आं हानगोन दे हुए दोन ससा गोग्लैयो नों बुजायो नामा खोफ्लांबाय सरि होनबा जायो दे जानाय टेस्टि नंगौना नङा दे जानानै खोथा दे लेके आना है तू जाई डांस है ना कोको कोला जस्ट आ रहा है लेके आओ देखो जाई ना जाया ना जाया जाबो जाई है bagus tuh bah आंनि ओंखाम बे गोथाव नङा नङा जानाय गोथावथार begitu dong बे गोथाव नङा आं मोनसे जानोसै दे माथो गोग्लैफैजोबखो ओरै एसे मावसाय जासिगोन